ओमफ्राय अरनि जे सामुंजलि दंमोन ओनजिसिनि अर गोबांबा कन्ट्रेक्टर दङ बा गोबां जे सामुंखायनि एजेन्सिस दं ओंखाय बर' फातानि लेबारनो तुइ है अर सामुंखायरि दं ओंखाय सिनि डिमान्ड ओंखाय बर' जाते लोकेल लेबार नाथुं अ गाना गानि गामिनि बर'नो नाथुं लेपुंगा आरडि ब्लकनि आन्दारनि बर'नो नाथुं स्किल लेबार हुक आनस्किल लेबार हुक बर' जेसनफोर नावै बा सामुंखाय ट्रेनिं खायरुइ गाहामखै सामुंखाय जों हुनिनो जोंहायो थानाय 2 दिन रमि लोकेल रक बर' लामा कासुलायजा गमनो तिनि सल्यूशन खायनो बगे मिउचुअली बर' गय बुजिलायि जाते बर' लोकेल लेबार ति सामुंखाय जों हुनिनो अर बर' गय तिनि कक सालायफैमोन তিনি বাই সালতাম রমই আমতে হাকে লামা ব্লক খাইজা হইতে বা লামা কাসুলাইজা অবনো রগে লুকুনি বড় রগ বেতা মক সালাইকা लुकुनि बरक बयता आं कक सालायजिका ताव सिङाव थायो बरक उनाव सालायका बं डिजे डिमान्ड न आं बं पुस्काव बेस खायका जे बंनि आसल डिमान्ड खाय लोकेल लेबर ना जाते नाथुं बरक सामुं खायथुं लोकेल बेकार गोबां दङ एरियाव इनके लोकेल बरक जारा आईटीआई खायजा बा 12 पास खाय जेकुनु एक्सपीरियंस गोनां दं न बर' लेबर हिसाबै नाथुं बे आनस्किल जेकुनु एक्सपीरियंस क्रि बंनोबो जाते नानानि इनथुं हमनो सिनि डिमान्ड फैखाते बर' गो सिका अकय दिन बिसिङो बर' नानाय एक सप्ताह टाइम सानगा बर' एक सप्ताहनि बिसिं रनाय जुदि एक सप्ताहनि बिसिं नायगे सोंथेसे सेम टू सेम प्रोसेस के लामा ओके लोकल लंनि बिसिङो जे आयनो हेडक्वार्टर मालाया थांनि खानाबा ना बोले आरोनि बिसिंते कोन फिरक मुं बा न्यूज मायाखौ दाउसु जरा आंनि कक मायाखौ बर' मालना थांजा एसेट मैनेजर बे होनजिसिनि देखसे दयनो खर मानाय सर नंगर फाइ मालाय फानि मके ताम रेस्पॉन्स फंखा रेस्पॉन्स तो काहाम न बर' कक रखा इको 1 वीक नि बिसिङो बर' जे लेबर रिक्वायरमेंट्स दंनि बर' ना हाबैनि खरबुसर तलांजानाय बर' बुस्थु तो साइमियाखौ तो बर' डकुमेंट्स रग फैदिनि साग्रा